belah belah ke hambai jatuhnya Goriani tei sabta kaisane pore je paithai sal baba Goriani abono jamatia society o hingto sena hino tini belah belah ke Baba Goriani आशीर्वाद मानखा तिनी सेनानि साला हने आं खापुइतो खलायो कारण अम्पि एलाकानि अमलाय गामि तिनी हाइसक पाइका ग जागाबो बाबा गरियानि तै चिनि जे साधु सन्तरनि बर्नबो आशीर्वाद मानखा तै चिनि लगबो चिनि अनरेबल सीएम अफ टीटीएडीसी बबो दंगो तै अनरेबल एमडीसी अ जे आमचाइनि बरमना सदागर कलाय बबो दंगो के बर्न बेलाय के हामबाय मारो विशेष kai चिनि बरम गोनां एमडीसी सदागर कलाय बयां बिनि मिसिंतिनि सिंतिनि अरन बाबा गरियानि आशीर्वाद मानानि सम्भवंगो गानि लगे तेप दंगो जनरल सेक्रेटारि अफ डिप्लोमाथा दक्षिन्द्र जमातिया बयां नि कम स्टेबल के अ जागाबो आं खाख्लायो बाबा गरियानि तिनि आशीर्वाद मानखा Baba Goriani आशीर्वाद मानायनो जों मटामटी चिनि सामंगो एडिसिनि कार्यकाल बुसेंनाय आबन बागै जरा चिनि जे एडिसिनि जे प्रशासन थांनायरो गुबै बरक काहाम बरकनो सन्मानखा ए साकाव चिनि बुबाग्रा हाय डायनामिक लिडार सारा इन्डियानि बिसिं खरसा डायनामिक नि माने डायनामिक लिडार बसिनि साकाव आशीर्वाद खाइसनो दैदुलै दंगो इनकेतै आङा साख्लायो चिनि बरम गोनां अनरेबल एमडीसी ओ आमचाइनि सदागर कलाय मन बिसिं तैबो अ आमचाइयो फाइनान्सियल बाबा गरियानि आशीर्वाद गोबां मा डेभलपमेन्ट सामो खलायजागनो हिनै आं बयद' खलायो मनि साकाव बाबा गरियानि आशीर्वाद दं तै आं खाख्लायो चिनि बरम गोनां अनरेबल सीएम तै चिनि चेयारमेन बुबाग्रा प्रदुत बिक्रम किशोर देव बर्मा बिनि थानायाव बुबाग्रानि आशीर्वाद दं हामबाय सारनि पोस्ट सायखनानै के बेलेन आं तिप्रामथानि जनरल सेक्रेटारि तै अब पलिटिकल अफेयर्स